जों दिनै हेकिंनि सायाव एसे रायलायगोन। दिनैनि समाव हेकिंआ जोबोद पपुलार जादों। गोबांफ्रानो दिनैनि समाव हेकिं सिखायजानो लुगैयो एबा गोसो जायो। नाथाय गोबाङानो मिथिया हेकिं सोलोंनो खायसे बेसिक नलेजनि गोनांथि। गोबाङानो सानो हेकिं कर्स लानो, नाथाय बिसोरनाव बेसिक नलेज गैयिनि थाखाय ओरैनो थानांगौ जायो। जों दिनै बेसिक नलेजनि सायावनो एसे रायलायगोन। नोंथांमोननो दिनै हेकिं सोलोंनो मा बेसिक नलेज नांगौ बेखौ आं खोन्थानि। नाम्बार 1आव दङ कम्पिउटारनि बेसिक नलेज, जेरै इन्टारनेटखौ बोरै एक्सेस खालामो, रेजिस्ट्रि, डस कामान्ड, बेफोरखौ नोंथांमोना मिथिना लानांगौ कम्पिउटार नलेजाव। आरो नाम्बार 2आव दङ प्रग्रामिं लेंगुवेज। प्रग्रामिं लेंगुवेजाव जेरै HTML, रुबि, स्क्रिप्टिं लेंगुवेज आरो PHP, C लेंगुवेज, बेफोरखौ मिथिना लानांगौ प्रग्रामिं लेंगुवेजाव। आरो नाम्बार 3आव दङ नेटवर्क नलेज। नेटवर्क नलेजाव जाहैबाय जेरै IPv4, IPv6, नोंथांमोना बेखौ मिथिदोंआनो जानांगौ। आरो IP आरो टपोल'जि, रटार, सुइच, CPIP, साब, बेफोरनि सोमोन्दै मिथिनांगौ नेटवर्क नलेजनि सोमोन्दै। दा नाम्बार 4आव दङ लिनाक्स अपारेटिं सिस्टेम। लिनाक्सखौ जोङो हेकिंनि टुल्स खालामनायाव बाहायनाय जायो, मानोना जोङो विन्ड'सआव हेकिंनि टुल्स खालामनो हाया। दा बेखायनो जोङो लिनाक्सखौ मिथिना लानांगौ, लिनाक्सनि प्रग्रामिं लेंगुवेजनि सोमोन्दै मिथिना लानांगौ। दाना नाम्बार 5आव दङ डाटाबेस। डाटाबेसआ जोबोद गोनांथि, मानोना डाटाबेसखौ मिथियोब्लासो, डाटाबेसनि नलेज थायोब्लासो नोङो गुबुननि वेबसाइटखौ हेक खालामनो हागोन। जिथु नोंथांनाव डाटाबेसनि नलेजआनो गैया, अब्ला नोंथाङा मालाबाबो मोजां हेकार जानो हाखाया। जेरै बेफोरनि गेजेरावनो डाटाबेस माखौ बुङो आरो डाटाबेसखौ बोरै इनसार्ट खालामो, आरो टेबोल बोरै आपडेट खालामो, आरो बेखौ बोरै डिलिट खालामो, बेफोरनो जाबाय डाटाबेसनि नलेज। दा नोंथाङा डाटाबेसनि नलेजखौ मोजाङै बेसिकखौ सिखायनानै लाग्रो। बेफोरखौ आं जेसेबां नोंथांमोननो दा खोन्थाबोदों, बेफोरखौ हायोब्लासो, मिथियोब्लासो, बेफोर नलेजआ थायोब्लासो नोंथाङा हाइ लेभेलनि हेकिं कर्सखौ लानो हागोन। नङाब्ला डाइरेक्टलि नोंथाङा मालाबाबो हेकिं कर्सखौ मोजाङै सिखायनो हाखाया। जिथु नोंथांनाव बेफोर बेसिक नलेजआ गैयाबा, नोंथाङा कर्सखौ लाखांनायनि उनाव आंगा मांगा जाबाय थागोन। बेखायनो नोंथांमोननो बेसिक नलेजखौ खोन्थानाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थादो। जिथु भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो माबायदि भिडिअ नांगौ, हेकिंनि सोमोन्दै नांगौ ना मानिबा सोमोन्दै नांगौ, बेखौ कमेन्ट बक्सआव लिरना खोन्थादो, जाहाथे आं नोंथांमोननो बेनि सोमोन्दै खोन्थानो हायो। गोजोन्थों।